বিটিআৰত মানৱ সম্পদ সৃষ্টিৰ উদ্দেশ্যে আমাৰ বিটিআৰৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য প্ৰমোদ বড়োৰ চিন্তাধাৰাৰে আমাৰ যেতিয়া যি UN ব্ৰহ্ম সুপাৰ 50 মিছন এই মিছনৰ অধীনত আজি আমি ওদালগুৰি জিলাৰ পৰা 13 জন ছাত্ৰ ছাত্ৰীক মেডিকেল কোচিংৰ কাৰণে আমি পঠালোঁ। ইয়াৰ আগতে আমাৰ UPSC কোচিংৰ কাৰণে আমি দিল্লীত পঠাইছোঁ, আমাৰ ইঞ্জিনিয়াৰিং কোচিংৰ কাৰণে পঠাইছোঁ, APSC কোচিংৰ কাৰণে পঠাইছোঁ। আমাৰ কথা হ'ল আমাৰ মানৱ সম্পদ যাতে উন্নত হয় বিটিআৰত, সেইটো উদ্দেশ্য ৰাখি আমি এই কাৰ্যসূচীখিনি কৰিছোঁ। আৰু এই কাৰ্যসূচীত আমাৰ যিসকল উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীৰ ভৱিষ্যত নিৰ্মাণৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ। ইয়াৰ বাহিৰেও আমি বিদ্যালয়ৰ আন্তঃগাঁথনি বিশেষকৈ শিক্ষা আৰু শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ চৰকাৰখনে আমি ভালেখিনি কাম কৰিছোঁ। আৰু এই কামখিনি আজি আপোনালোকে নিজেই প্ৰত্যক্ষ কৰিলে। আমাৰ ওদালগুৰিৰ নিচিনা পিছপৰা শ্ৰেণীৰ ঠাইৰ পৰা আমি 13 জন ল'ৰা ছোৱালীক আমি মেডিকেল কোচিং কৰি ডাক্তৰ বনাবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি এওঁলোকক অকল কোচিঙেই নহয়, ইয়াৰ পাছত তেওঁলোকে যেতিয়া মেডিকেলত ছিট পাব তাৰপাছতো আমি তেওঁলোকক 2 লাখ টকাকৈ এককালীন সাহাৰ্য দিম। মানে কোনো দুখীয়া ল'ৰা ছোৱালীয়ে ভাবিব নোৱাৰিব বা নালাগিব যে আমি পইচাৰ অৰ্থৰ অভাৱত আমাৰ শিক্ষাটো আধাতে ৰ'ব নেকি। আমাৰ চৰকাৰৰ এইটো চিন্তাধাৰা আছে, আমাৰ মুখ্য কাৰ্যবাহী সদস্য চৰ্দাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই চিন্তাধাৰা আছে। যিকোনো প্ৰকাৰে আমি উঠি অহা প্ৰজন্মক মানৱ সম্পদলৈ আমি ৰূপান্তৰ কৰিম। তেওঁলোক আৰু গোটেইখিনি এভৰিথিং তেওঁলোকৰ কিতাপ কানিকে আদি কৰি তেওঁলোকৰ কোচিং চেণ্টাৰৰ ফিজ, তেওঁলোকৰ গুৱাহাটীত থকা মেলা সকলো আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা কৰি দিয়া হ'ব। তেওঁলোকক অকল এইটোৱেই নহয়, UPSCটো আমি দিল্লীত এনেকৈ আমি কোচিং কৰাই আছোঁ। Bodofa UNG मिशन बेनि गेजेरजों सोलोंथाइनि थाखाय दैथायहरनाय आं गिबियावनो बिटिआरनि चिफ प्रमोद बर' बिथांखौ सरकारनि जानानै बा उदालगुरिनि जानानै आङो साबायखर जासिगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बेनि मोनसे मिशन जोंहा दङ, लाइभलिहुड मिशन। बेवहाय जोङो सोलोंथाइ आबाद बेफोरखौ जोङो मिशन हिसाबै लादों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव। आरो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 बिनि नैबे सोलोंथाइ खोन्दोनि मोनसे बाहागो मेडिकेल एन्ट्रेन्सआव जाहाथे जोंनि गथ'फ्रा 50 जना बोसोरसेयाव पास खालामथारो, बिनि थाखाय जोङो सुपार 50 फर मेडिकेल एन्ट्रेन्स कोचिं बेखौ जोङो लानाय जादोंमोन। आरो बे हिसाबै दिनै उदालगुरि जिल्लानिफ्राय गासै 19आ थोंजों सायख'जाबाय आरो सासेया वेटिं लिस्टआव दङ। मिजिंथिदों बेबो मोनगोन। बे हिसाबै जोङो 13 फरायसुला फरायसुलिखौ जोंनि उदालगुरिनिफ्राय जोङो मोननो हादों। बे सुपार 50नि गेजेरावनो आङो मिजिंथिगोन जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय जि 13 फरायसुला फरायसुलिफ्रा बे कचिंआव एडमिशन मोनबाय बा कचिं लानो खाबु मोनबाय, साफ्रोमबो जाहाथे फैबाय थानाय बोसोराव जानो गोनां जि NEET एबा निटनि आनजादखौ मोजाङै उथ्रिनानै मेडिकेल कलेजाव डक्टर फरायनो थाखाय एडमिशन मोनगोन, आं बेखौ मिजिंथिबाय। आरो बिथांमोननो आङो आंनिफ्राय साबायखर जासिहरदों। डक्टर जानायानोल' जिउ राहा दानाय लामा, बेनि अनगायै गुबुन बिथांखि बे गुबुन गुबुन राहा दङ। जायफ्रा गावनि लाइफखौ जिबायदि दानो नागिरदों बेबायदि फैगोन। दा जोङो डक्टरल' नङा, सिभिल सार्भिसनि थाखायबो जों खालामदों। बड'फा सुपार 50नि गेजेराव 50 जनखौ जोङो इउनियन पाब्लिक सार्भिस कमिसननि थाखाय जोङो प्रिपेरेसन खालामनो थांनाय बोसोराव थिनहरदों। बिथांमोना देग्लाय आनजादखौ लिरगोन। आरो बेनि उनाव ACS आसाम सिभिल सार्भिस, बिनि थाखायबो जोङो सिभिल सार्भिसनि थाखायबो जोङो बड'फा सुपार 50आवनो जोङो 50 जन फरायसुला फरायसुलिखौ जोङो प्रिपेरेसन खालामदों। आरो बेनि अनगायैबो IIT आरो इन्जिनियारिं, बे इन्जिनियारावबो एडमिशन मोननो थाखाय, इन्जिनियारिं कलेजफ्राव एडमिशन मोननो थाखाय बा IIT फोराव एडमिशन मोननो थाखायबो जोङो 50 जन फरायसुला फरायसुलिखौ जोङो कचिं होनाय हाबाफारिया जादों। आरो देग्लायनिफ्राय 50 जन फरायसुला फरायसुलिखौ मेडिकेल कलेजाव एन्ट्रेन्स मोननो थाखाय जोङो कचिं होनायनि थाखाय राहा लादों। दा बिनि अनगायैबो जोंहा लाइभलिहुड मिशननि सिङाव, बड'फा लाइभलिहुड मिशननि सिङाव बा जोंहा सिटनि सिङाव माखासे जोङो एन्टारप्रेनारशिप, माखासे जों फिसा फिसा सोलोंनाय आखाइनि बिद्दा, जायखौ जोङो स्किल ट्रेनिं, बे स्किल ट्रेनिं होनो जों नागिरदों। जायफ्रा मेट्रिक पास खालामनो हायाखिसै माबा मोनसे जाहोनाव, बा जायफ्रा मेट्रिक पास खालामनानै ओरैनो थाबाय, बा जायफ्रा हायार सेकेन्डारि पास खालामनानै ओरैनो थाबाय, गुबुन गुबुन लाइनाव थांनो नागिरनाय, जायफ्रा काटिं, एमब्रयडारि बा एग्रिकालचार बा जायखिजाया माने स्किल डेभेलपमेन्टनि सायाव जोङो बिथांमोनखौबो जोङो स्किल डेभेलपमेन्ट होनो थाखाय थिरांथा लानाय जादों। आरो माखासे
गथ'फोर थानो हागौ सेंग्रा सिख्लाफोर थानो हागौ ड्राइभिं सेक्सनावबो थांनो थाखाय बेनि थाखायबो जोङो ड्राइभिं इनस्टिटिउट इतिमध्य जों खुलिसिगोन गरेस्वराव ड्राइभिं स्कुल बेहायबो जोङो जोंनि गथ' गथायफोरखौ ड्राइभिं इनस्टिटिउटआव फोरोंथाइ होनानै गाव गावनि आथिङाव गावखौ गसंनो हानायनि राहा जोङो खालामनो नागिरदों